खांखिला खालामो मानसिफोरखौ खंख्ला। बे लामाजों रावबो सिख्लाफ्रानो गैया नामाब्रा? माथो रावखौबो नुवाब्रा। नायनो लुगैबाबो नुनाय नङा नामा? हौ, सालिफ्रा बिबारि मोनबारि मोना लेंना। ओइ बिबारिमोन, ओइ मोनबारिमोन, ओरै फैब्रा खाथियाव, अबेजों थांबाय थांफालाय? मा फाग्ला खांखिला खुगा गोलाव, लामा सामा सिख्ला सासेबो नुथिनो हाथारला नामा नोंलाय? जेरै नामा खांखिला, एरै बयखौबो सुग्रोमगासिनो नोङो खुगा गोलाव। हाब बिबारि, नोंसोरखौ एदावाबालाय सोरखौथो एदावबावनो? गाज्रि दामोनब्रा सनाफोर, बिबारि मोनबारि आंनि दारि। ओइ फाग्ला थार जराय, नोंजों रायलायबाय थानो सम गैया जोंहा। थौ बिबारि, जोंहा थांसै। थौदो मोनबारि, बेजों रायलायनांगौबा दानो टाइमानो थांग'जोबगोन। जालालै, आंजों मा खालामबावनांगौ? सिख्लाफ्रानो आंजों एरा एरा गरमसो नांबाय नामा आंनावलाय? र' नायबावनि, सोरबा सिख्लाफोर लोगो मोनबावो खोमा। हा, मेंबायलां, बेयावनो दसे जिरायथ'नोसै आं। आदा खांसिला, मा खालामबाय दं नोंलाय बेयावलाय जिरायनानैलाय? नै माथो बायजामखोसोलाय? नैलै जिरायदों ओरैनो टाइम पास, रावबो गार्लफ्रेन्डबो गैया नालाय ब्रा, माथो खालामनो? जिराय जिराय जिराय, बायजामखो सानैजों दसे रायलायनि। हाब बाहायजामखो, नोंलाय अबेनिफ्राय गायदां गासि गायदां गासि जालायना थाबायबोआफालाय? अबेहाय थाङामोन? आङो बै बालाङानि फेन्दा बाजारावहाय थांदोंमोनलै साहा लोंनो। हे थादोलै आदा खांसिला, आं थांसै न'आव, खामानि दं आंहा न'आव। हे थांनांसिगोनलै आंहाबो, जाला माथो रावबो दसेबो मोजांखौनो रावबो आंजों रायलायलालै। रथ रथ, बबाव थांनो बेखानि सादोरखौ उरायहोनानै? जालालै, थांनांसिगोन। बुंदो बिबारि, जोंनाव फैनायनि जाहोना मामोन? हो, न'आव मालाय बेसे थाबाय थानो बाल बरिंनो, बेनिखायनो नोंजों एसे टाइम पास खालामनोसो फैलाबायदां गोसोफोरखौ स्रां मोननायनि। ओमफ्राय नोंहा माबाफोर खामानि दंमोन नामा? उसुबिदा गैयाथ' जेबो? गैनायालाय दा गैथ'वामोन, दा दसे उनाव नायनोसै मा खामानि मोनो। न'आवबो बिराद खामानि गोलैसोनानै दं, बेखौनो मावलाबायनोसै। ओमफ्राय माथो ओंख्रि मोनजाबोखोमोन? दालि जहल सयाबिन मैथासोमोनहाय। हेलौ लोगोफोर, भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। अन्नानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर। गोजोन्थों।